दानबाय आं दाना भिडिअ गोदान दा बायदियाव मानसि थानो नागिरालै मोनायावसो फैयो नायनो र' फैदोब्रा सोर इउटुबाव हाबहैदों इउटुबाव हाबनानै सनजित गयारिनि एलबियाव हाबफै गुदुं गुसु गोथाव रायज्लायलायनोसै माबे औरा हान्थु लोरोबो मावनानै साहानि न'आव हाबफै आइबो गैया आफाबो गैया हाबफै आइया थांदों गाइखेर बानायनो आफाया मोनसे फिक्स टाइम थानांगौलै आंना गोदो फिक्स टाइम थायोमोन आंनाव फैखायोमोन मा थां फिक्स मोनसे टाइम थानांगौ आरोना सारिथायाव साबफ्राम होनांगौ सानसे साननै मिस खालामबाबो जेबो नङा आरोना बिदि फैगोन दे दाबो जै फैबाय माथो सनजितआ दिनै लाइभआव फैदों बङाइगाव नै बेनो जाबाय जोंहानि न' हाब सासे फैया फैगोन दिनैनि दिनाव बयनाबो रिसार्ज जोबनाय दिनलै आंनि जोबनायखाय Welcome to life, baru tu ground ever, ada. Malah 5 menit 10 menit गाहाम जायोनो फैनो नै लोगो फैनायालाय नेट ओरैनो 1 मिनिट लायो आरोना आपग्रेडनि थाखाय सोर दंब्रा सानैमोन थांलाय फैलाय जागासिनो दङ बिदिबा माबायदि नुयो नायलाय नोंनियाव आं जे उल्था होदों आरोना एलबियाव उल्था नुदों नामाथाय नायलाय माबायदि होनदों नों माबायदि होनदों नङालै आं नोंखौसो होनदों सोर दङब्रा मा थांलाय फैलाय जाखो
सोरबा सानै दं माने थांलाय फैलाय थांलाय सानै मानसि दंलै सोरबा थांलाय फैलाय जाबाय दं आरोना इयो थांफिनदो बेनि दायोबो दङ सानै कमेन्ट हराखै आरो नोंसोरो थांफिनदो थांलाय फैलाय थांबाय नायनानै माबायासै खोमा थांफिनबाय सं सासे थांबायलाय एख' बखिखाय थांफिनदो खोमा हेलो गाइस अरे आ जाओ एलबी में आ जाओ आ रहा है जा रहा है आ रहा है जा रहा है ऐसा क्यों कर रहा है क्या हमको गुस्सा हो रहा है का ऐसा तो नहीं है ना अरे हम बहुत अच्छे लोग हैं यार अरे आ जाओ भाई थोड़ा टाइम पास करेंगे इवनिंग का कुल हवा आया है यहाँ पर इसलिए हम थोड़ा बस सब लोगों के साथ थोड़ा हंसी मजाक करेंगे बोल के एलबी में आया है यार आ जाओ यार प्लीज कम दाननोसैलां और कुछ लग रहा है देखो कितना हरियाली है कितना मस्त है सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे लोगोफोर कन प्लिज कमेन्ट कीजिए कमेन्ट तुम पास आए यूं मुस्कुराए तुमने थांबाय गलानो सासेल'सै कुछ कुछ होता है अब तो मेरा दिल है जागे ना सोता है क्या करूँ हाय कुछ कुछ होता है क्या करूँ हाय कुछ कुछ होता है है कि नहीं आप लोगों को कुछ कुछ होता है कि नहीं हाँ या ना बोलो सिख्लाफोरा ओंखारथ'वाखैना खारगोन टाइम जाबाय टुविटार एलबिसो होनोमोन नांगौमोनलै बाला सिख्लाफोरजों टुविटार एलबि भाई देखो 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 इधर क्या हो रहा है देखो अरे यार काम तो हो गया यार क्या है यार देखो मुर्गा मुर्गी का लाइव है यार मस्त है सुख दुख नहीं है लोग को बस जितु हाय मा खालामदों ब्र नामदा गोदाव सोरावलै ब्र माथो नै 8 मिनिट जालायलायबाय रावबो सासे नुजाफैया माथो नोंसो फार्स्ट आंनि लाइभआव आरोना इसलिए तुमको बहुत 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 कोटि कोटि प्रणाम थेंक यू रोजा रोजा साबायखर जिउ गोलाव जाथों मा खालामदों जितु ब्र खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो सोरानो मानसिलै नोंनि जानायखौबो जों मिथिनो लुबैबाय सोर मानसि सोरानो मानसि सान्दुं जिरायनाया गैलालै रावबो ना थाबथादोंसो नामाब्रा माबालाय र' थाबथायाखैब्रा 5G खा जितु मा ओंख्रि जाखो थांखो ना माखो ओंखारबोबाय दाबाया दानोसै आङो लेवरा एलबि बे मानसि गैया मा गैया थादोलै होना दोनबाय थानो र' नेलाय नेब्लारखा बायदि मोजां नुयो
Dalam aja ini kini ke? Wah ke? बढ़िया Saksi mak kalam sih